हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बर'निनो मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथांनि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायहरखानाय थाबाय। बिथांनि सोमोन्दै जाखिनि बुथुमनानै मोनदों बेखिनिखौल' नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सुंद'यैब्लाबो बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, फैला जे बरगयारी बिथांनि गुबै मुङानो जादों जोंस्रां ब्रह्म आरो बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1977 मायथाइनि 31 डिसेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानिनो सिमला खाथि गोदान बेटबारि होननाय मोनसे गामियाव। बिथांहा नखराव बिमा बिफाजों लोगोसेनो साथाम फंबाय दङमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथांनि बिफायाबो गामिनिनो एलपि स्कुलनि फोरोंगिरिमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। नाथाय दायो बिथांनि बिफाया बे बुहुमाव गैलिया होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। फरायनायनि बेलायाव बिथाङा 1994 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ पास खालामदोंमोन। बेनि उनाव बिथाङा ग्रेजुवेसनखौ कमप्लिट खालामो। बेनि उनाव बिथाङा लासैनो एसे लेटैब्लाबो आइडियेलआवहाय बड' एमएल लानानैनो मास्टार डिग्रिखौ कमप्लिट खालामो। लोगोफोर, फैला जे बरगयारी बिथाङा 2002 मायथाइयाव बिथांमोना सिमलायावनो सिजौ एकाडेमि गायसनदोंमोन होननानै मोनथिनो मोनदों आरो बेवहायनो बिथाङा फाउन्डार प्रिन्सिपाल लोगोसेनो फोरोंगिरिमोन होननानैबो मोनथिदों। बेनि उनाव बिथाङा लासैनो हारिमुखौ मोजां मोनग्रा हिसाबै, एक्टिं खालामनो गोसो गुदुं हिसाबै बांसिनै सावथुन मुलुगाव नांथाबनानै थानायसै होननानै मोनथिनो मोननाय जादों। बिदिनो बिथाङा सावथुन मुलुगाव 2006 मायथाइयावनो आगान होजेनदोंमोन आरो बिथाङा जिउआ मोनसे दिङा मुंनि बर' सावथुनाव गिबि खेब फाव खालामजेनदोंमोन। बे सावथुनखौ गोदोनि टिभि चेनेल दूरदर्शनाव हगारनाय जादोंमोन होननानै मोनथिनो मोनदों। बेनि उननिफ्रायनो बिथाङा फारियै 2006-07 बेनि गेजेराव दिहुनजानाय हायनामुलि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम बिथांमोना लान्थ्रियै सावथुन खालामबोयो। लोगोसेनो बे सावथुन खालामनायनि गेजेरावनो बिथाङा गुबुन प्रडाक्शनफोरावबो गोबांथार फिल्माव एबा सावथुनाव फाव खालामबोबाय। बिथांनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गासै 50तानिबो बांसिन एबा 60 सिमहालागै सावथुनफोराव फाव खालामबोबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर, नोंथांमोन गोबाङानो मोनथिखायो खोमा बिथाङा गोबाव सम सिगांनो जुलि जाखांबाय। दायो बिथाङा फेमिलि जाबाय, बिसिजों लोगोसे फिसाज्लाबो दंसै। लोगोफोर, फैला जे बरगयारी बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। बिथांनि सोमोन्दै जाखिनि बुथुमना मोनदोंमोन बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।